जों हजागिरि तेर हिलायो हजागिरि तमो आं तासिङो गारिओ काततै हजागिरि न तो हजा गिरि खै तमो हिने वानसु फायो गिरि ने आं कुनु नायतु माने yang नायतु तमान बाय साइमालिया हजा तो हजा गिरि याव गिरि दां खाजानि साइमालिया हिने फायो साइ साइतो हजा आबो मोजां जा तंखां हजा मुंकै तो हजा तंनाय गिरि हिंगाय खगजोंना गिरि ओइ हजाक तंमानि बा खगनाय रबो ओ हजाक न गिरि माने आमते हजाक गिरि दां खासाइमालिया हजाक गिरि न से जाय हो जों साइमानो तिनि लक्षी मुताय जों नुखा बा साइमानो दुर्गा पूजा लाइमानि लगे लगे न तिनि लक्षी पूजा आसिन मासनि शेष पूर्णिमा दिनो न लक्षी पूजा हंगो तिनि बाय खोना हंके 2 दिन लक्षी पूजा हंनाय लक्षी पूजा लक्षी नि अपोजिट हंके अलक्षी लक्षी नि अलक्षी साबो जों बाक्सा साइमानो बाक्सा साइमानिया लक्षी अलक्षी हंके लक्षी मुतायनि बिबि अकरा अलक्षी मुतायिंखा कुसु अलक्षी हंके अकरा बबिनि लक्षी मुताय बिबिनो कायनायनि बागिनाय बिलाय खाय ब मुसुं जागौ अब जों जे खोनामानि बा बय परिमाण नुकमानि बिसिंतै जे जों दिनै जे अभिज्ञता अलक्षीनो कायना बागै बने सेलाराव नायथुगै दंगो बिनि बिबिनो दति दति कायना मुसुंमानि बा कायनानि बागै फियाबा अलक्षी बाय कायजानानि केबो सया लास्ट अफ दि हिंगांकाय सेला मान्यांगैनाय खरकसा मुनि बाय कायरिखा खरकसा मुनि बाय कायरिफानो ओ अलक्षी ब मुनिनि आश्रम थांगैनाय तंगैमानलिया बा प्रवेश खायनाया बिननग आश्रय नै माले हाबैसि मानिलिया तांगै हिमाले जे आश्रम डिसिप्लिन जे आश्रम कथार पवित्र जे आश्रम मानि चलिओ जे नियम नीति राइट मानि चलि मानि जागा आ जागाओ हंका किरि सर जागाओ हंकाय अलक्षी इस्तान नाहि मानिया ब कायजाथानो ब बिनि बुसाइनि नगो बा आश्रम थांगै परिवेश खायमालिया प्रवेश खायमाया तारपरे जों साइमानो लक्षी तो एमन लक्षी अलक्षी बाय सुजानानि गोरै लक्षी माने त्रिदेवी साबो लक्षी सरस्वती उमा नहीं बनो पार्वती लक्षी सरस्वती पार्वती बरक त्रिदेवी हिंगा यांगो त्रिदेवी साइमानो लक्षी सरस्वती पार्वती त्रिदेव हिंगा ब्रह्मा विष्णु महेश्वर ताबो ब्रह्मा हिंगा सरस्वती ने बुसाय महेश्वर हिंगा पार्वती ने बुसाय ताबो ब्रह्मा विष्णु महेश्वर विष्णु हिंगा ताबो लक्ष्मी ने बुसाय विष्णु न नारायण हिनी बुसाय मानो जों किसुदिन मीडिया अनुखा नारायण कताल आसाय का हिनै से जाय होक आंगायङो थांलिया नारायण हिंगा लक्ष्मी ने बुसाय जे लक्ष्मी बेलायखे बिनि सामुंनो ब बेलायखे बुनिसेले आलादा जखन बुसाय अवतार फिरगो ब बुसाय बाय लगी लगी न तंगो बुसायनो बकुनो देनो याकाया जखन
নারায়ণ ব অবতার ফিরগই নাই যখন রাম নি অবতার নাহারো বাপ্রো লক্ষ্মী সীতানি অবতার বব সীতা আঙ্গি থাঙ্গো বব আপ্রো সীতা আঙ্গি থাঙ্গো যে সময় নারায়ণ বা বিষ্ণু যখন কৃষ্ণনি অবতার আঙ্গি থাঙ্গো লক্ষ্মী আপ্রো রাধানি অবতার আঙ্গি থাঙ্গো অমহাই খাইয়ে ব বিনি যে লক্ষ্মীনি যে বিনি লক্ষ্মীতম অব বিন থানি নুক জাগো তিনিনি দিন বা তিনিনি সাল বা তিনিনি হর হাইও পারা আম চাইব অমহাইকেন গरै गोनां बुस बारगै तंबाय जाओ साक सरी काहाम तंगनानि बियाल बिपद हयते मुक्त मानानि क्राइसिस हयते मुक्त मानानि यागो रां फैसा फायनानि একদিকে गोनां रखंगांकाय तिनिनि सुरि मानि बंना आलादा गोनां रखंगाय सुरिओ आनि जे रां फैसा धन धुलत सम्पत्ति तंमानि आबो जाहाते नष्ट तांथुन आनि याफाव ठीक ठीक न आनि याफाव तंग्रुकथुन हनैनाय सुरिओ आर करिरक खाय सुरिओ तिनिनि हाय दिनो आनि याफाव रां फैसा फायतुन आनि थानि धन दुलत फायतुन आं तिनि जे आजि माने आं तेबो गुना गुना धावल धावल आजि मानथुन हिने नै छुरी लाई जाओ दियाई जाओ फियाबा अरताय कैसा वान सुगनानि कक तंगो जों साइमानो राजा महाराजा लक्ष्मी मालक महालक्ष्मी महालक्ष्मी राजा महाराजा राजा न जुदा महाराजा हिन थांमाने आ महाराजा नि सम्मान न जुदा आर लक्ष्मी महालक्ष्मी तब धन धन महाधन माने धन दुलत नि बिसिंगो महाधन दुलत महाधन दुलत खैतामो महाधन दुलत न बचो मा आजिलायनाय महाधन दुलत न बचो जों बियायै सुरि उइमा साननाय आना महाधन दुलत दिदि हिनैनाय महाधन दुलत अबनंखा गोरै फानो महाधन दुलत सान्दि गोनां फानो महाधन दुलत सान्दि এই महाधन दुलत ओंखा निनि सम्मान এই महाधन दुलत ओंखा निनि आचार विचार व्यवहार आबोंखा महाधन आबोंखा धन फान बानिया महाधन जों साइमानो जे अरु कुनो नगो गोरै बिग्रानि नगो फानोखा बिन नगो धन दुलत गोरै रां फैसा गोरै फियाबा बिन नगो महाधन दङो बिन आरो आचार व्यवहार दङो डिसिप्लिन दङो बिन आरो कयनिने जिनिसता दङो अकरार मा फायकायनो खुलुमनानि खामप्लाय रिसबनानि दै बेदकनानि कयनिने खाय खरां गोजां बाय कक सानानि आबाहाय महाधन आ महाधन नसि मा आइजिनाय बाक्सा बाक्सा गोनां नंनि नुखुंनि बरक फायैफानो अ महाधन गोनांनि नुखुंगो फायखांकाय मले बेलायखायनो लक्ष्मी बुरिसिब्ला अबहिं साजागो बुरिरक अमहाय चरित्र काहाम बिना आचार व्यवहार काहाम गांकाय लक्ष्मी तमुंहाय लक्ष्मीनि आचार हाय लक्ष्मी व्यवहार हाय नगय अमले आंसा हामजों मातलांनाय निनाय चुस खाय पायो आर एमन बतंगो नुखुंगो जे जे बुरै लक्ष्मी बिना आचार व्यवहार काहाम बा जों साइमानो हिंदू समाजो बा लक्ष्मी बाक्सा बाक्सा बुसाना काय रह कांकाय बा जों फिल्म रगो फानो नगो काय रह काय बरि रह कांकाय अ नग नुखुंगो चावै तंफानोसे बुसाजो अंकर थांबाय जाया नगो नगो आर एमन संसारबो दङो बाहाम जोंनो बुइ तगै रि रहर कांकाय आ नुखुंगोबो बाहाम जों नंखर थांनाय लग लगसे हर खामै साइन थांमारक नगो अमहाय आर जेमन लक्ष्मी अलक्ष्मीनि आचार हिमारगो अलक्ष्मीनि आचार नबो जों रिगै नायलायानो अलक्ष्मीनि आचार गांकाय बा लक्ष्मीनि आचार न जों जे सामुं काहाम
बिनि सिनो जों मा स्रोंनाय जे सामुं हामिया जों बन माननाय जेमन अलक्षिनि तंमुं गांगबा निने मामी संफ्रुफानो मामी टक माने जुदा उंगैनाय बोकरा बाय साजागनाय माइ सिसोर काथि बे ठक माइ बुफ्राय माइ कल माने काथि माइ ना माने टक खांगांगबा अबो अलक्षिसिं नामले तामसासो माइ टखा ने माइरां लुता सुबो खिरिं खारां उंसिनाय आर तेकेसन गांगाय बिने याकुंबाय खसानानि नांया नफानोसो बो याकुंबाय काथि कलायखाय थारो कलायखाय याकुंबाय फानोसो खसा सिनाय आर माइ खुरमा फानो जदि लायनानि नाय थांगा नां तखां गांगाय याकुंबाय फानो माखलाय नरि रहर सिनाय अबो गांगाय अलक्षिनि आचार व्यवहार खामप्लाय रंनो जों यागय नरि गांगाय तसा आबो गथगो खामप्लाय रंनो अकरा रंनि सिगांनो नरि रहका याकुंबायनो फरसा गांगाय आबोखौ अलक्षि नि साजाकसिना अकरा रगय आर अकरा रंनि याकुं नांमो खुलुमलिया अकरा रंनो मान सन्मान निलिया आमुति रक गांखौ अलक्षि हिं साजाकसिनाय से जाय हो तिनिनि जे लक्षि मुताय तिनि जों जे सुरिलायदि जतनो काहाम तंदि जों काहामनि बागै मा सुरिनाय मा दियायनाय जानजानि लुखुंनि बागै साक्षरी काहाम तंगानि बागै हानि बागै ते दफानि बागै मा सुरिनाय पारा आमचाइनि बागैबो जों मा सुरिनाय अमाहायखाय तिनि जे अरवो दासिमथ' चिने एमडिसि पूर्व बक्ता साइथांका खूब काहाम कक साका अरवो वालाय सुबलाय जाहाते इयातै माने थिंनो खगलायो आव आगे आइदमनि सिमिनो माने खनैबा खक फायलायमाबा किचा मिचा आबो बुसुतुं तंगै थांनायनो आं निजिबो आगिओ चेरायफोर खगै फेका लक्षि मता हिंगाय चेराय रक फुरुंगांका बुफुर लक्षि पूजा फायनानि माने खगनानि बागिनाय तामो बुनि तामो तंग आबो से नायचम पाइग्राव बर थालिक बुतां तंग साबो बरवो तक सब पुनचप आबो नायतु पाइग्राव आ कायसा आनि लक्षि पूजानि कायसा स्मरणीय दिन हिनि कायसा तंगो आ स्मरणीय दिन न आं तिनि सायाव एंलिया आं सासिनाय अवंगांगाय तिनि नगिया आसल नगिया तिनि जायति गुस्ति नि नकनि न तंमा खगुति फेका तक खगलायै जों बुरै पार खगुइतु खांगांगाय चारे रक पालबा आ दिननो राथालाय आ दिननो संलायगा आनि काका खरकसा गांगाय सुंको चाराय आनि काका फुकायजाया खो सिगला बर'खै नोंलाय मा तालाय मा जराबा बर'क बदल बान्दि जा बर'क तंखांगाय तामखा बर'क नरक जोंनो मुइ रहैयांगाय जों साइरिस नाय हिंसाव जोंनो मुइ मा बागना हिनैनाय ओंगाय बागानो ना फायदि हिं साजां माने आनि काकाले आव काका हिंगांगाय बर' खरं इसे नोंलायो खरं इसे चालायो तांखायगो बो एकदम बालिं किटिं कतर मा खालायनाय काका थैया गता खानाखै बमनि दंनाय बुमुं सायाबा चाका हनैनाय बालिंगो कसै बुलायबो कुवार ताबनो कसै बुलाय हाया आफ्रो एकदम कसै बुलाय कुवार कसै बुलायनो तीनटा खाय चाबैतलां थांगा चाबैतलांनिनाय आं अ बरंनि बुमुंगो सालिया बजे बुमुं कायमार मक फनानि लेसे 10-12 तो पिफिके लाय इंगेबा आसुता बांदिदि लाय तु खांगाय लाइन थालिकनि बुलाय गाय पिफेगांगाय तेबुवार खामुपु इंगेबा अबो कसै बुलायसि फन्ताम कलायना जाथेनो हरदि इंगे फन्ताम कलायना जाथेरो हकांगाय तियां कारायखै गुसुकरिखा इंगे फन्ताम कलायना जानांगे बिनि 10-12 तो लाइन गांगे बुसु कलायखा नायदि जानायखे बर' खरंनिसि अमाहायरक अ दिनदंनो मुइतुमानो आं सानानै नायखौ से खगलायो बुसुतुं तंगै थांनाय तरक अ खगलाय मानिनो बाहायके सकमर मानाय बाहायके आबनो आबरान हयते सुंते किसिसा तब डेभलप उंखाय मानि जराबा जों आबरक न मुइतु खायावै अबराव न जों एं दिगि याप्रि बारुयावै डेभलप फासिङा जों आगोगुनो मा थांलायनाय खग मानि आबराव न बन्द मा खायनाय ताबो हुंगा लक्षि पूजारावो खग मा पामसि बिचार उंगायो दाय होक अरवो जे मंच तांजाक और जे तालपहर क्लाब रो नासी नैमेनि वाते हिंके खूब बेजवां खमु वाति फायाबा साखा साइमालांलिया तालपहर क्लाब रो अरवो
स्टेटनि जे चिनि ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार अर रिंगितु बुखा टीटीए दिसिनि चेयरमैन बरम गनां बनबो रिंगितु फिगारो जे दाय सासुजा बरनो दा बर कासे मेमोरेंडम या फालायना सैतरि खा बोले साइमालालिया मेमोरेंडम सिकेतो अर दाय सांगि दाहिनि सैति पे साइमाले आ बरम साइमानसिउ जाय होक अर मंच उनानि नांगो अब बंनि अर जे अब तो मंच अबहायके तांनि तो हात जाक न ब साजाक तासिङो जे सानाय साइथां काति संजय बाबू और वो सातों हिंदी लिया वो आते मान जाओ सातों मान जाओ वो खूब कष्ट कर दिन काटी लाइए इसे जरा 11 तारीख में सिमे दिने 16 तारीख जरा बरो परिश्रम खिलाई का हम भाई नरम हम हाई का वो नंगे परिवेश न हम कहीं नारंगानी बगे तै नंग क्लाब होते अब नंग मुथांगे किसान बगे ताक भाई 17 बार हम हाई के खिलाई तंगो नंग और मंचरो खिलाइना नहीं बगे जतन नजर तो रिनानि कखनो रिथुन बा खालामाखै बा अनेक गाहाम नांगौ दरकार नांगौ और जदि माने मंच तांजाक गांके बताय तांना नांलिया अमहाय बारा कक सालिया नरक जतन तंथगलाय दि हिनैनाय वालाय सुगलाय तांदि हिनैनाय नंथानि कबक मुंनारगैनो आनि कक इसिसे सामा अरन मथाका हामबाय जतन न लक्ष्मी पूजानि खाकाहाम याफारो ताई सारा त्रिपुरा राज्यनि जत्त बरक नन आनि लक्ष्मी पूजानि पाइफले हामजाकमा याफारो हामबाय।